दा गोबां मानसिफ्रानो आंनाव नैबेबायदि भिडिअखौ माबोरै खालामो होननानै सोंहरगासिनो लोगोफोर। दा बेनिखायनो आङो नोंथांमोननि गेजेराव जायफ्रा बेबायदि भिडिअ बानायनो सानदों, आङो नोंथांमोननि थाखाय नैबे भिडिअखौ लानानै फैनाय जाबाय, जायफोर बिथांमोना आंनाव बिहरबाय थादोंमोन। दा नोंथांमोना बेखौ बानायनो थाखाय क्रम ब्राउजारखौ अपेन खालामनानै लानांगोन। क्रम ब्राउजारखौ अपेन खालामनानै जोङो नैबे गुगोलाव सार्च खालामनांगोन जेमिनि। लोगोफोर, जोङो जेमिनिजों मोनसे फट' क्रियेट खालामनानै लाग्रोनांगोन। आं दा बे जेमिनि एआइ खौ अपेन खालामनानै लानोसै। अपेन खालामनानै आङो नैबाहाय फटक आपलड होनोसै। नैबे प्लासनि आइकनाव थुनानै जोङो बेयाव माबायदि फट'खौ जोङो भिडिअ खालामनो सानदों, बेखौ जोङो सेलेक्ट खालामनानै लानांगोन। आं दा नैबे प्लासनि आइकनाव थुनानै आङो बेयाव आंनि मोनसे फट'खौ सेलेक्ट खालामनानै लानोसै। सेलेक्ट खालामखांनायनि उनाव जोङो नैबाहाय जेमिनियाव मोनसे फट'खौ आपलड खालामनानै जोङो नैबेहाय मोनसे डिसक्रिपसन लिरनानै होनांगोन। आङो बे डिसक्रिपसनखौ आङो नटबुकआव लिरनानै दोनखादों लोगोफोर। नै नटबुकआव अपेन खालामनानै नोंथांमोना नैबेखौ आं जेरै लिरदों बेबायदिनो सेम लिरनानै लानांगोन। आं दा बेखौ नोंथांमोननो कमेन्ट बक्सआव होनानै दोनगोन, नोंथांमोना बेखौ कपि खालामनानै लाबानो जाबाय। आं दा नैबे जेमिनि एआइ आव फैनानै आङो नैबे फटकजों लोगोसे आङो नैबे टेक्स्ट लिरनायखौ आङो एड खालामनानै होफानोसै। दा सेनाव होनाय लोगो लोगो नै बेयाव नोंथाङा माबायदि फटकखौ माबायदि स्टाइलाव बिहरदों, बेयो बे लिरनाय हिसाबै फटकआ जासिगोन लोगोफोर। दा जोङो बेखौ दसे सम नेथ'नांगोन, मानो होनब्ला बेयाव नेटनि खोथा थायो। नोंथांना नेटआ स्पिडबा दसेनो जागोन। दा लोगोफोर, नै आंना दसे सम नेनायनि उनाव फटकआ रेडि जाबाय। दा नोंथांमोना नैबेयाव नैबेबायदि फट' क्रियेट जानायखौ नुनो मोनबाय। दा आं बेखौ सेभ खालामनानै लानोसै लोगोफोर, माने गेलारियाव आं बेखौ सेभ लानोसै। दा गेलारियाव सेभ लाखांनायनि उनाव जोङो क्रम ब्राउजाराव मोनसे सार्च खालामबावनांगोन लोगोफोर। नै बेनो जाहैबाय फ्ल' एआइ, FLOW AI। लोगोफोर, नै फ्ल' एआइ सार्च खालामनानै लानांगोन। बेनि उनाव जोङो नैबे गाहायाव नुनो मोनदों, नै गुगोल लेब्स मोनसे अपसन नुनो मोनदों फल', बेयाव जोङो खनसे क्लिक खालामनानै होनांगोन। बेनि उनाव जोङो नैबेबायदि अपसन नुनो मोनगोन, बेयाव जोङो गाव गावनि जिमेल आइडिजों बेखौ रेजिस्टार खालामनानै लाग्रोनांगोन। आंना दा अलरेडि रेजिस्टार खालामखानायखा, दा आं बेखौ लगइन खालामनानै लानोसै लोगोफोर। लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना नैबेयाव नुनो मोनदों निउ प्रजेक्ट, जोङो नैबे निउ प्रजेक्टआव थुनानै बेखौ नैबाहाय होनांगोन frames to video. Frames to video अपसनाव जोङो सेलेक्ट खालामनानै लानांगोन। बेनि उनाव जोङो नैबे प्लासनि आइकनाव थुनानै दा बावैसो जेमिनियाव मोनसे फटक खालामनायखौ जोङो बेयाव सेलेक्ट खालामनानै लानांगोन। नै आं दा बेखौ सेलेक्ट खालामनानै लाबाय। बेनि उनाव आङो नैबेखौ एसे क्रप खालामनोसै। बेनि उनाव सेभाव होनोसै। सेभाव होनाय लोगो लोगो नै बेयो फटकआ आपलड जाबाय लोगोफोर आंनिया। दा बियो नैबाहाय जोङो फटक आपलड जानाय लोगो लोगो नैबाहाय जोङो मोनसे टाइप खालामनानै होनांगोन। दा बेयाव जोङो फटकजों लोगोसे मोनसे टाइप खालामनांगोन। नै लोगोफोर, बेनो जाहैबाय नै स्ल' मसन वाकिं रियेलिस्टिक। लोगोफोर, नै जों बेबायदि लिरनांगोन। नैबाहाय जोङो फार्स्टआव स्मुथ स्ल' मसन वाकिं रियेलिस्टिक। लोगोफोर, नै बेबायदि टाइप नोंथांमोना बेबायदि टाइप खालामफानांगोन फटकजों लोगोसे। दा आं बेबायदि टाइप खालामफानानै नैबेयाव नैबे सेनाव होनोसै। नै नोंथांमोना नैबे थिर आइकन नुनो मोनदों, बेयाव जोङो खनसे थुनानै होनांगोन। दा लोगोफोर, नै आंना भिडिअआ रेडि जानो थांगासिनो। सेनाव होनाय लोगो लोगो नैबेयाव लडिं जाबाय लोगोफोर। नै बेयाव जोङो दसे सम नेनांगोन, बिदिनो 3-4 मिनिटसो नेनांगौ जायो, मानो होनोब्ला बे नेटनि सायाव जायो लोगोफोर। नै दा आंना भिडिअआ जानो थांगासिनो, माने फटकआनो भिडिअ जानो थांगासिनो लोगोफोर। दा नोंथांमोनाबो बेबायदि खालामनानै, जायफ्रा बेबायदि खालामनानै लानो सानदोंमोन, आंनाव कमेन्ट खालामबाय थादोंमोन, नोंथांमोना बेबायदिनो खालामनानै लानो हागोन। आङो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नो सानबाय लोगोफोर। दानिया नायदो, नै आंना फटकआ नैबेबायदि भिडिअ जाबाय लोगोफोर। दा नोंथांमोना जायफ्रा बेबायदि भिडिअ खालामनो सानदोंमोन, आं जेरै खालामदों बेबायदिनो खालामनानै लाबानो जाबाय लोगोफोर। दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियावनो दोनथ'नो सानबाय, बाय बाय। दानिया नायदो नै फटकआ माबायदि भिडिअ जाखो।